जोंलायनो नबसरनियानि माने सार्टिफिकेट केन्सेल जाबाय दानजाबाय बिनि एमपि दानजासिगोन होननानै बुंदों रंजादों बेदर जादों पार्टि जादों बे बाथ्राखौ बे माने राजुआ बुंदों बे एखे बाराद्राय बिदि मिसा खोथा बुंनाया उचित नङा लिडारफ्रा लिडार बादि दा माने माबा जानांसिगौ राजु भाइमोना मोनसे दायथ' लाबाय माने एफा गिदिर पार्टिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि जाबाय दायथ' गोनां जाबाय दा गावनि दायथ'खौ फालन खालामनांगौ बेबायदि बुंनानै गावनि वाइफखौ नस्थ' खालामनानै लानाङा गावनि मान मर्यादाखौ नस्थ' खालामनानै लानाङा बिदि बुंनानै बियो गावखौ माने नंखाय खोथा बुंग्रा होननानैसो एस्टाब्लिश खालामना लानाय जायो आं दाय होआखै बेखौ दा बेखौ आं निमाहाबो बिनो थिनाखै खिन्थु गावनि भुलखौ गाव जुदि माबायोबा संशोधन खालामना लानोब्ला आरो बे रायजो राजाफोरजों जुदि मोजां मोनजानोब्ला आरो गावनि आदर्शखौ जुदि बेयो दिन्थिनोब्ला बे बुंनाया मोजां बेबायदि जायाखैमोन बे रं जादों बिदि रंजायाखै बिदि बमा फुथायाखै बेखौ बे बुंनो हायो दा आं रायजो राजाबो मिथिहोयो बेखौनो जे जोंहा खुनु दिन जोंहा बे रोखोम कालचार गैया जोंहा हुदा गैया बबेबा मोनसे खामानि मावनानै देरहाब्ला जे जों रंजायो जों फुरथि जायो बमा गावो जोंहा बे रोखोम जोंहा खुनु हुदा गैया जों बिदि रंजायाखै आरो जेब्ला नैबे जायनाखि हाइकर्टआ WPT BCखौ जेब्ला भट खालामलायो आरो जेब्ला WPT BCनि एगेन्स्टै जों केस होनायाव जों जेब्ला देरहायो जेब्ला WPT BCआ गावसिनि जायनाखि सरनायाफोरनो सार्टिफिकेट होनायनि जायनाखि अर्डार बेखौ जेब्ला उइद्र खालामनानै लायो बे समाव आङो जोंना अनजालु राजु नार्जारिमोननि आशीर्बादाव बिसोरनि अननायाव आं जेलावसो दं क'क्राझार जेलाव 7 जानुवारिनिफ्राय आं जेलाव दङ 91 दिननि आं जेलाव दङ आरो जों बे अर्डारखौ मोन्दों फेब्रुवारिनि 27 थारिखआव जों अर्डार मोन्दों हाइकर्टआ बे अर्डार होदों दा गथे बबाव जों माने बमा गावनानै रंजाखो बबे बेदर जानानै रंजाखो जोंनि मानसिया बबाव फुरथि खालामखो बे आसरित बाथ्राखौ बे माने बबेनिफ्राय मोननानै बुंखो बिदि माने माबा खोथाखौ मानो अजन गैयै खोथाखौ मानो बुंनांगौ बिदि बुंनाङा बिदिब्ला मानसिफ्रा बयबो सन्देह जागोन थगायसुला राजुआ मिसा खोथा बुंग्रा होनना बुंगोन दा आं जेल जानायनि थाखाय खथ' दुखु जादों बयबो जोंनि कर्मिफ्रा जानो लोंनो खहाबा माने फुरथि गैया माने रायजोफ्राबो रंजानो बहा रायजोफ्राबो आंनि थाखाय सोरबा माने प्रार्थना खालामदों फुजा खालामदों आरो जोंनि माखासे जोंनि कर्मिफ्रा हयथ' मा जाबावनो सिन्था खालामदों गिदों रंजानायनि खुनु टाइमा गैया दा आङो दुखु खालामो बिदि बुंनायखौ बिदि बुंनो नाङा ओमफ्राय लोगोसे बे रायजो राजाफ्रा ओमफ्राय फैसा खांनायनि बाथ्रा अनजालु राजुआ बुंदों दा बे इनडाइरेक्टलि एसे माने जोंखौ फैसा खांनानै जानाय बेबायदि सेन्सआव बुंनाय बायदि आं मोन्दों दा जोंहा फैसानि माबा खुनु लब गैया जों फैसाखौ खुनु मिस इउज खालामा रायजो राजाफ्रा जोंनो जा गरफा गरनै हरदों खोब लिमिटेड गोरिब गुन्द्राफोर हरदों जोंनो 10 थाखा 20 थाखा 100 थाखा सोरबा हरदों बेयावबो जों बादा होदों जे गोरिब गुन्द्रा मानसिफोर हाजिरा मावनानै जाग्रा बे हाजिरा मावनानै जाग्रा मानसिफोरनिफ्राय जोङो फैसा लानो नाङा गावस्रानो जोंनो हरनानै मा जानो जाथिनि सेन्टिमेन्ट दं होननानै जोंनो हरसै गावस्रानो ओंखाम रसा लांसै बिदि पजिसन जायोब्ला खोब गाज्रि जागोन गथिखे फैसाखौ जों बे गोरिब गुन्द्रानिफ्राय दाला जों बे बाथ्राखौ जों बुंखादों आरो जा फैसा मोनो जों बेखौ खोब मोजाङैनो जों बाहायो खोब अनेस्टलि जों बाहायो जाला लोंला जों बिदि खालामा जोंहा बिदि हुदा गैया आरो जोङो बे केस होनायफ्राव जोंहा बिराद फैसा थांदों गावहानो फैसा दं जों गावबागाव खरस लानानै खालामनानै जों मावदों बेखौ जोंथ' बुंनांगौ बाथ्रा गैया रायजोफ्रा जोंजों मावफाग्रा मिथिखाजोबगौ दा राजु नार्जारिया मोनसे खोथा बुंबावदों जे नबसरनियानि सार्टिफिकेटआ केन्सेल जायाब्ला फैगौ इलेक्सनाव जुदि नबसरनिया इलेक्सन कन्टेस्ट खालामबावोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन होननानै बे मोनसे कुइसन खालामनानै दोनदों आरोखि दा बेबायदि कुइसनखौ मानो खालामखो बे आं बुजियाखै सोर दायनिगिरि जानांगौ मानो दायनिगिरि जानांगौ माने बे बुंनाया जोंखौसो दायनिगिरि जागोन होनना बुंनाय बादि आङो मोनदों दा जों मानो दायनिगिरि जानो फालाय जोंथ' एथ' खस्थ' खालामनानै जों मावबोबाय एथ' गोजौ लेभेलसिम जों लाबोबाय दा माथ्र सार्टिफिकेट केन्सेल खालामनांगौ होमब्ला बे गेलेनो मोनला बिनि दायथ'थ' नोंसोरसो लानांगौ दा लिडाराथ' राजु नार्जारि भाइ मोनसे आरो बिसोरनि माने गिदिर दङ मन्थ्रिफोर दङ बिसोर दायथ' लानांगौ बिसोरसो दायथ' लानांगोन सोरखौ दायथ' माने सोरखौ रेसपन्सिबोल खालामफालाय जों मानो दायनिगिरि जानो बेबायदि बाथ्राखौ बुंनानै मोनसे गावनि सायावनो मोनसे कुइसन मार्क लाबोनाया बे थिग जायाखै बे मोजां जायाखै बिदि बुंनाङामोन दा जिखि दाजाथों
जोबनायाव आङो राजु नार्जारि भाइखौ आं बुंनो लुबैयो जे माने आंखौ जेरै माने गोथौ जानाया मोजां होनना बुंदों आं खोब सिरियास गोथौयै मावलांगोन आरो दानि जानाखि सम बे समाव जों गावजों गाव थगायलायनाय गावजों गाव नासयलायनाय बे गोरिब गुन्द्राखौ दैदेननांगौआ गोरिब गुन्द्राखौ खांनांगौ बानांगौआ दिनै जेरोखोम माने रायजो राजाखौ नासयलायनाय थगायलायनाय माने खालामगासिनो दङ आरो जोंनि रायजोआव गावनि न'खरावनो दिनै एथ' सुखि परियाराव दिनै मानसि गावथारनाय बुथारनाय गाबुखौ जागासिनो दङ बे खेथ्रआव जोङो खमसे खम जोङो बांसिननिफ्राय बांसिन जों सिरियासलि खामानि मावलांगोन आरो गोथौयै जों मावलांगोन खामानिखौ आं बेखौ राजु नार्जारि भाइखौ बुंनाय जायो आरो राजु नार्जारि भाइआबो नोंसोरबो गोथौ जा सिरियास जा आं बेखौ खावलायहरो आरो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंखौ जोंनि मावनायाव जाहाथे आशिर्बाद होयो बयबो जोंखौ माने थुलुंगा होयो आं बेखौ खावलायो दा जोंखौ गोबां रायजो राजाफ्रा खबर लायो बे नब'सरनानि केसा मारै जाखो खबर लायो दा बेफोर खबर लानाया जोंनि थाखाय बिराद गिदिर गिदिर थुलुंगा बिसोरनो जोंखौ थुलुंगा होनाय जायो बे खबर लानाया बिराद गिदिर थुलुंगा जोंखौ मावनो थाखाय माने जोंनि गोहोखौ फोरानाय जायो जों मनबल मोनो दा खिन्थु जोंना राजु भाइमोना एथ' जों बे खामानि मावबाय नब'सरनानि केसखौ जों एथ' गोबाव जुजिबाय 5 बोसोर नै 10 बोसोर जानोसै मावबोबाय एथ' खस्थ' थाखा फैसा खरस खालामबाय दा बेफोराव फंसे खोथा बुंनायमोनब्ला जे माबोरै जाखो आदा बे नब'सरनानि केसा माबा मोनसे उसुबिदा जादों नामा बेफोरखौ जुदि सोंनायमोनब्ला जों बिराद मनबल मोनगौमोन जों बिराद फुरथि मोनगौमोन खुसि मोनगौमोन जे राजु नार्जारि भाइमोनाबो जोंखौ खबर लायो बयबो जोंजों दङ दाबो जों सानगौमोन खिन्थु दुखुनांथावा बेनो जोंखौ जेबो खबर लायाखै जोंनो जेबो माने थुलुंगाबो होनाय जायाखै बेफोराव जों एसे दुखु मोनो दा बिदि जानो नाङा आङो जोंनि नेताफ्रा फैगौ समफ्राव जाहाथे माने रायजोनि अलखद समाव जाहाथे बयबो गोख्रों जायो गाबथालायो नङै खोथाफोरखौ जाहाथे बुंलायलाया नङै खोथाखौ बुंनानै जाहाथे रायजोफोरखौ आन्दायहोआ आं बेखौ बयबो खावलायहरो बे नब'सरनानि जानाखि सार्टिफिकेट बे ट्राइबेल सार्टिफिकेट बेखौ उरखावग्रा ब्रह्मआ दाननांगौमोन बे WPTBCनि केबिनेट मन्थ्रि थानाय समावनो आं बे बुंनाय बाथ्राखौ बे राजु भाइआ बुंदों जे माने उरखावग्रा ब्रह्मआ 2 मासल' दंमोन WPTBCनि केबिनेट मन्थ्रि हिसाबै 2 मासनि उनाव बे सोलायजाफिनदों रनज पेगुनोसो हरजोबदों गासैबो होनना बुंदों दा बे भुल जादों राजु भाइना बे मोजाङै गावहानो इनफरमेसन गैया आंखौसो बियो जेबो माने माबा मिथियाखै उरखावग्रा ब्रह्मआ जे 2 मासल' थादों होनना बुंदों खिन्थु उरखावग्रा ब्रह्मआ 6 मास माने WPTBCनि केबिनेट मन्थ्रि जादों बेखौ आं मिथिगौ दा बे समाव जे समाव उरखावग्रा ब्रह्मआ केबिनेट मन्थ्रि जादों WPTBCनि बे समाव जोंनि थाखाय खोब इम्परटेन्टथारमोन बे समाव जोङो नब'सरनानि जायनाखि सार्टिफिकेट लानाय बेखौ दाननो थाखाय जोंनो बे समाव बयनिबो हेल्प नांगौमोन दरखारथारमोन दा उरखावग्रा ब्रह्मआ बे समाव थिग मन्थ्रि जाबायमोन दा बे हिसाबै जोंनो आसा खालामदोंमोन जे इउजि ब्रह्मआ बेखौ दाननो हागोन खिन्थु बेबो दाननाय जायाखिसै दा राजु फंबाया जेरै 2 मासनि बाथ्रा बुंदों 2 मासाथ' साफिसियेन्ट टाइम 2 मासनि गेजेरावथ' जथेस्थ' मावनो हायो मानो 2 मासफोरलाय बेफोरलाय ला 1 मासखौनो लामोन होनब्लाबो जायोमोन 2 मासनि गेजेराव मावोमोन होनब्लाबो जायोमोन खिन्थु मावैयाथ' दुखु गोनां जाबाय दा जों दुखु खालामो दा बे समाव माने नब'सरनानि जानि बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लानाय बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जायनाखि प्रसेस खालामदोंमोन बे सिकिउरिटि कमिटिया बे प्रसेसआव जुदराम मालाकार होननाय आइबिनि इन्सपेक्टरा गासिबो नब'सरनानि डकुमेन्टसफोरखौ नायजोबदों नब'सरनानि हानि रेकर्ड नायदों बिनि स्कुलाव फरायनायनि रेकर्ड नायदों बिनि बिफानि सार्भिसनि रेकर्ड नायदों फ्राय गासिबो नायजोबनानै बिनि लेगिस्लेटारखौ नायदों फ्राय गासिबो नायजोबनानै बे रिपर्ट होदों जे नब'सरनाया बर' कसारिजों खुनु सोमोन्दो गैया बे जे बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लादों बे सार्टिफिकेट लानाया डाउटफुल
बिदि होननानै रिपर्ट होदों दा गोलाव रिपर्ट बिनि रिपर्ट होनाया दा बर' कच दा गथिखे नोंखौथ' खुनु जेरावबो बर' कसारि होननानै मोननाय जायाखिसै आरो नोंथ' बर' कसारिजों खुनु सोमोन्दो गैया दा गथिखे नोंनि बे बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लानाय बेखौ मानो दाननो नाङा होननानै बिसोर सकस नटिस हरदों जे बे रिप्लाइखौ बियो 2 उइक्सनि गेजेरावनो होनांगौ बेखौ बुंदों आरो 2 उइक्सनि गेजेराव होआब्ला आरोबाव मास मोनसे नों टाइम लानो हागोन होनना बुंदों दा बे लिरनाया ओरै लिरदों बेखौ फरायना होनो सानदों ओरैहाय जोबनायाव ओरै लिरदों whereas in view of the findings of the vigilance officer your ST plain certificate is liable for immediate cancellation and confiscation. You are therefore issued this notice to submit your explanation as to why government in the WPT and BC department should not cancel your ST plain certificate or wait होनदों. You are replied should reach this office within 2 weeks from the receipt of this letter. Failure to reply within the stipulated time shall render any appeal letter null and void. Should you require more time for submission of explanation or desire an opportunity for hearing your petition for the same has to reach the undersigned within 2 weeks from the receipt of this letter. However, please note that the maximum time extension that shall be given is 30 days. बेबादि नबसरनानै नटिस हरदों आरो बेखौ 2020आवनो हरदों बेखौ 11/3/2020 बेयाव WPT BC डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरा हरदों नबसरनायानो दा खिन्थु नबसरनाया 1 मास बारलांब्लाबो जेबो रिप्लाइ होआखै जेबो मावाखै बे साइलेन्ट थादों सिरि थादों दा बिनि गेजेराव जोङो WPT BCखौ ट्राइबेल सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जों रिकुवेस्ट खालामबाय थादों दा खिन्थु बे समाव BTCनि इलेक्सन फैनोसै होननानै जासिगोन होननानै WPT BCआ इलेक्सन बारग'थोंसै होनना बुंदों आरो बिनि उनाव BTC इलेक्सन बायखांनानैबो आरोबाव माने एसेम्बलि इलेक्सन बे बायथोंसै होननानै बुंनाय जादों दा खिन्थु एसेम्बलि इलेक्सन बायनायनि उनावबो माने टाइम लाबाय खालामाखिसै दा जेब्ला उरखाव गोरा ब्रह्मआ WPT BCनि मन्थ्रि जाबाय केबिनेट मन्थ्रि बे समाव बेखौ लोगो मोनफैबाय बे बिराद मोजां टाइमखौ लोगो मोन्दों बिराद मोजां टाइम जेराव कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो थिननायनि सकस नटिस दङ आर्मिनि बर' कसारि नाम लानानै सार्टिफिकेट लानाय बेबो इलिगेल बे डाउटफुल होनखाबाय बे बर' कसारि नङा होनखाबाय दा गथिखे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनोल' बाखिमोन बे समाव जुदि केन्सेल खालामोमोनब्ला बिनि एमपिआ बै समाव थाङो दा इउजित ब्रह्मआ मास मोननै जुदि दंमोनब्ला बे मास मोननैयाव जथेस्थ' मावनो हायोमोन दा अनजालु राजुआ मास मोननै होननानै बे भुल खोथा बुंदों मास मोनथाम 6 मास दंमोन बियो बे 6 मास टाइम मोन्दों 6 मास टाइमाव मोजांनो माने सानै फै मावनो हायामोन खिन्थु मावनाय जायाखिसै